स' फाइनालि गाइस, नै आंनि आखायाव दं। गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों, खुसि मोन्दों आरो ना। वाव, 10K ना। Hello guys, welcome to my new another video. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बराय बावहरनाय थाबाय। दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सिगाङाव। माने मोनसे बुस्थु अनलाइननिफ्राय अर्डार खालामदों आरो ना। दिनै बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा बुस्थु। एसेब्लाबो नोंथांमोना मा होनो भिडिअनि थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै नुखाबाय जानांगौ। अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय, जाहाथे मोजांसिनै नुलाङो। दा जोङो दंफैयो मोनसे लामायाव, मा गामिनो मोजांबो मिथिया। ओमफ्राय आंजों लोगोसे दं ओरै हारबि जिरायना दं नै बिथाङा। दा लकेसनाबो मोजांखा बेरायनो। ओमफ्रायो एसे मोनासिबो जाबाय, साना ओरै दङ, ओमफ्राय मोदानगासिनो आरोना। दा जोङो आनबक्सिं खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो। एमाजननिफ्राय नायनोसै नोंथांमोन माबायदि जायो। नोंथांमोनाबो नायलांबा जाबाय। बिराद एक्साइटेड आरोना, माने जिबनाव बिदि बायफेराखै, दिनैसो फार्स्ट टाइम। माबायदि नायनोसै। इधर नै नायनानै लादो नोंथांमोन। माने बेखौ बिसिखाबायमोन आरोना, माने चार्ज गैयामोन, चार्ज होनानै लाबोबाय। ओमफ्राय दा नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय। SA6 legend, बेयाव दङ action cam 2.0 touch screen, ओमफ्राय जायरो स्टेबिलाइजेसन। नैबेयाव दङ, नोंथांमोना नुदों, 24 FPS 4K। ओमफ्रायो दा खुलिनानै नायनोसै। आंबो मोजां मिथिया आरोना, ओमफ्राय माबायदि माबायदि बुस्थुफ्रा। नै ओरै दङ केमेरा, बेयो माबा मा होनो केमेरानि फ्रेम। नै नोंथांमोना नायना खुलिनोसै बेखौ माबायदि बुस्थुआ। केमेराया बेनो आरोना। नै बे साइडआव थाथ'थोंसै। आदसा, बिदि माने माबाखानाय फैयो आरोना इयो। ओमफ्रायो बेयाव सुइस मोनथाम दङ। नै माबाथाय मोजांबो मिथिया जाहैबाय। पावारा नैबे होनदों नामा, नैबे पावार अन। औ, SA cam 6 legend. औ, नै दा नोंथांमोना नुदों, अन जाबाय। बेयाव सोरबा जाफिनसिगोन आरोना। दा बेखौ र' नायथ'ला। ओमफ्राय बेयाव बाकसाव मा मा दङ नायनोसै। बेखौ साइडआव दोनथ'बाय। दा ओरैजाय दङ नै, बा मा मा हरदोंलै, माबायाव सोलियो बिसोरबा। नै ए माबायाव सोलियो बेखौ मिथिला, चार्जार केबोल। ओमफ्रायो नै बिसोरथ' आथा गोजासो। ओमफ्रायो बिसोरबा माबानि आंबो मोजां मिथिया जाहैबाय, माने लोगोफ्राबो रावबो लाफेराखै नालाय। ओमफ्राय दा आं फार्स्ट टाइम। दा नायनोसै मा मा मायाव मायाव बाहायो, एसे इउटुबफ्रावसो नायनांसिगोन। आरो नैबे माबाबो जागोन, नैबे माउन्ट, माने माबायाव लागायग्रानि, हेलमेटाव लागायग्रानि बियो। ओमफ्राय ओरै दङ नै हेन्देलाव लागायनायनि, बाइकनि हेन्देल बा साइकेलनि हेन्देल। ओमफ्रायो बेयाव दङ खागज पत्र। खागज पत्र मा बेखौ बाहायो बिनि सोमोन्दै लिरनाय दं आरोना। नै बेखौ फरायबाय थाला, बेखौलाय मानोबाव। ओमफ्रायो ओरैबो दङ माखासे, नैबे वाटारप्रुफ काभार। बेयो माने दै सिङाव खेबोबा नै बेयाव लिरनाय दं आरो। वाटारप्रुफ खाबारब्लाबो गिनाय मोनगोन दैयाव बेयाव दङ सोंनो। वाटारप्रुफ केच टर्च, मा होनो बेगुर। दा बेफोरखौ नांथ'ला। माबाफोरखौ हुगार जायो। खुलिना नायनोसै दा। गोराथार माथो। औ, दा माथो दै गोनां बायदि। खुलिबाय। ओमफ्राय बेखौ ओरैसिनो लुक this. बज' बज'। गाइस, नै अन खालामबाय। नै बेयाव माखासे सिटिंबो दङ, फट' मा मा। ओमफ्रायो उनाव दङ रेजुलेसना 4K 20 FPS होयो। ओमफ्रायो 24 FPS अ जायो। सरि, 4K 24 FPS आरो दङ 2K 30 FPS। ओमफ्राय 1080आव मोनगोन 60 FPS, 1080आव। नोंथांमोना गाज्रि दामोन। ओमफ्रायो 30 FPS, 25 FPS आरोना। नै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। जायखिजाया जुदि नोंथांमोननो बिनि एक्सट्रा भिडिअ नांगौबा बुंहरबानो जाबाय। आं उनाव लाबोगोन। दा मेम'रि मोनफायाखै आरोना बेजों लोगोसे, ओमफ्रायो एक्सट्रायै सोनांगौ जायो। दा र' नैबेयाव दङ चार्जार पिन सोग्रा आरोना, बेयो चार्जार पिन सोग्रा। ओमफ्रायो माने माबायाबो बेयावनो आरोना, मा होनो माइक लागायनोबाबो बेयावनो लागायनांगौ आरोना। ओमफ्राय दा माने माइक लागायोबा चार्ज होना होजाया, ओमफ्राय चार्ज होयोबा माइक लागायजाया, बिदि जानानै दं आरोना। ओमफ्राय दा बेखायनो आं मोनसे माबा मा होनो एडाप्टार अर्डार होबाय आरोना बानायनो थाखाय। दा माला सफैयो नायनोसै। ओमफ्रायो बेयाव दङ नैबे मोनसे फिसाया, माने USB माबा मा होनो मेम'रि सोग्रा आरोना, मेम'रि सोग्रा USB। ओमफ्रायो नैबे सुट खालामग्रा आरोना, खेबग्रा। नैबे जाहैबाय खेबग्रा। ओमफ्राय नैबे मोनसे मडआ जाहैबाय मा होनो रेन्ज आरोना, सिटिं। नै सिटिं नोंथांमोना नुबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय माने फट'फोर खेबनायनि मानायनि आरोना। नैयाव दा माने मेम'रि गैया नालाय, बेखायनो थायासै आरो। ओमफ्रायो ओरै दङ नै, दा मायाव जाना दङ बेयो, बेखौ खोन्थादो आरोना। औ, नै दा इयाव दङ 2K 30 fps जानानै दं आरोना, बेखौ देखायदों आरो। ओमफ्राय रेकर्डआ बेसेबां मिनिट जाखो, ओमफ्राय बेटारिखौ देखायदों। ओमफ्रायो नै बिदि। स' लोगोफोर, बेनोमोन भिडिअआ SJKM 6 legend. जों गरिबनि थाखाय बेनो बुहुद आरोना, माने 10,000 बेयो माने 10K एसे प्लास थांदों आरो। दा नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर नायनो गोसोबा, बेसेबां जानानै दङ मानानै दङ नायनो गोसोबा नायनो हागोन आरो। स' फाइनालि गाइस, नै आंनि आखायाव दङ SJKM 6 legend. बुहुद गुड मे, गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों, खुसि मोन्दों आरोना बायनो हानानै। माने गरिबफोरनि थाखाय बेनो वाव 10K ना, गरिबफोरनि थाखाय, जों बायदिनि थाखाय आरोना, बयनिबो थाखाय नङा, माने जों बायदिनि थाखाय बे 10Kआनो वाव आरोना। दा बिराद बेखौ लानो हानानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो। दा नोंथांमोना हेफाजाब होलांबाय थाबानो जाबाय। दा नोंथांमोननो बेजोंनो माने सुट खालामनानै दिनै एसे क्लिपफोर आगारनायनोसै, होनायनायनोसै माबायदि नुयो। दा नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ। ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि लानो गोसोबा लानो हागोन आरोना। ओमफ्राय जुदि बिनि कुवालिटिनि सायाव जुदि भिडिअ नांगौबा आं मोनफा मोनफायै गोदानै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन। जुदि नोंथांमोना कुवालिटिनि सायाव भिडिअ लुबैयोबा नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय आरो। दा माबायदि नुयो नोंथांमोना नायनायबानो जाबाय। ओमफ्राय माइक गैया दे लोगोफोर, माने बेनि माइक गैया आंनाव। दा माने ओरैनो आं डाइरेक्ट माने खेबलांसैल' रेकर्डल', ओमफ्राय आं भइस अभारखौ माने उनफ्राव होनसै आरो। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय कुवालिटिखौ। स' दायो आङो सुट खालामनो जाहैबाय 1080 with 60 fps। ओमफ्रायो दायो माने बोथोराबो मोनाहां जाबाय आरोना गाइस, माने अखाबो हादोंमोन, ओमफ्रायो दासिमबो दाबो माने अखा हाहां जानानै दङ, खोमसि जानानै दं आरोना। दा भिडिअखौ माबायदि नुखो, क्लियार नुदोंना नुवाखै नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय। ओमफ्राय आं सुट खालामदों 1080 with 60 fps। दा माबायदि नुखो नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय। ओमफ्रायो जुदि नोंथांमोना कुवालिटिनि सायाव भिडिअ नांगौबा आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन कुवालिटिनि सायाव, नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे केमेराखौ लानो गोसोब्ला नोंथांमोना लानो हागोन, माने आं नोंथांमोननि गोसो सायाव आरोना। जुदि सोरबाफोर लानो गोसोब्ला नोंथांमोनाबो लानो हागोन। ओमफ्रायो नोंसोरनि सायाव बेयो, माने आं फर्सबो खालामा, माने मोजां होननानै आं बुङा आरोना, माने गाज्रि होननानैबो बुङा, मोजां होननानैबो बुङा, माने दा नोंथांमोननि सायाव आरो बे। जुदि नोंथांमोना लानो गोसोब्ला लानो हागोन, आरो जुदि लायाब्ला, मोजां मोनाखैब्ला नोंसोरनि गोसो। दा नोंथांमोना नोंथांमोननि सायाव आरो, माने मा लायो ना मायो। आं माने फर्सबो खालामनो साना आरो, माने मोजां होननानैबो बुंनो थाङा, माने आंबो बाहायफेरखायाखै नालाय, दिनैसो फार्स्टखा नालाय, दा बेखायनो आङो माने मोजां होननानैबो बुङो आरो। ओमफ्रायो मोनसे खोथा लोगोफोर, आङो दा माने माइकबो बाहायाखै आरोना, माने बे केमेरानि रियेल माइकजोंनो आङो सुट खालामदोंमोन। ओमफ्रायो माने बिराद नयस जायो आरोना, दा बेनि थाखायनो आङो माने भिडिअनि साउन्डखौ एसे मिउट खालामनानै होनाय जाबाय। ओमफ्रायो मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे केमेराखौ लायोब्ला मोनसे प्रब्लेम जायो आरोना, माने जेब्लानाखि नोंथाङा सुट खालामो अब्ला जुदि चार्ज गैया जायोब्ला, माने नोंथाङा जुदि चार्जिं इउस खालामोब्ला माइक इउस खालामनो हाया, आरो जुदि माइक इउस खालामोब्ला चार्जिं इउस खालामनो हाया, बिदि प्रब्लेम जायो आरोना। माने माइकनि पिनबो ओमफ्राय चार्जिंनि पिनबो बे मोनसेयानो जाहैबाय नालाय, दा बेखायनो माइक इउस खालामोब्ला चार्जिं इउस खालामजाया, आरो चार्जिं इउस खालामोब्ला माइक इउस खालामजाया, बिदि जायो आरोना। स' दा माने बोथोराबो मोनासिबाय नालाय, ओमफ्रायो अखाबो हाहां। दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुखो? क्लियार नुदोंना नुवाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय। ओमफ्राय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे केमेराखौ लानो सानदोंब्ला आरो जुदि नायहैनायनो गोसोब्ला नोंथांमोना नायहैनो हागोन। माने आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना चेक खालामनानै नायोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला गाइस, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।